गाबोन 15 आगस्ट एबा भारत उदांस्रि सान भारत हादरनि दाब दाब जायगायावनो 15 आगस्ट एबा भारत उदांस्रि सानखौ फालिनाय जायो। बे भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै गाबोन आसाम आयेन आफादाबो 17थि भारत उदांस्रि सानखौ जोबोद गाजा गोमजायै फालिनो थाखाय थागथियारि खालामगासिनो। बे हाबाफारियावनो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया हारिमायारि फिरफिलाखौ बिरहोगोन आरो लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसा एनसिसि हानजा आरो हारिमुआरि हानजाफोरा बायदिसिना मोसानाय मेथाइ खननाय दिन्थिफुंगोन। बे हाबाफारियावनो बर'फोरनि समायना मोसानाय दिन्थिफुंनायखौबो नुनो मोनगोन। आरोबाव गोजोनथाव बाथ्राया बेनोदि आसाम आयेन आफादनिफ्राय असमिया इंराजि रावजों लोगोसे बर' रावजोंबो लिरनाय हांख्रायलाइजों उदांस्रि साननि हाबाफारियाव बाहागो लानो हांख्रायदों। बे हाबाफारियाव बर' रावखौ आबुं बाहायफुंनायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौनो साबायखर बावनो नांगोन। मानोना जों बर' हारिया बे हाबाफारियाव बर' रावजों लिरनो खाबु मोननाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा।